हेलो एवरीवन गुड इभिनिं आसा खालामदों नोंथांमोना दिनै बे बेलासिनि समावबो मोजाङै मोजां दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बायसोरनि अननायाव मोजाङै मोजां दङ दा लोगोफोर आं मैया बेबायदिनो मोनाबिलि समाव नोंथांमोननो मोनसे निउस आपडेट होदोंमोन बा भिडिअ आपडेट होदोंमोन बे भिडिअआनो जाहैबाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि ओनसोलाव ओरैजाय जालां सेन्टार खाथियाव माने मोनसे गामि होन्दोंमोन सरि आं मैयासो बुंदोंमोन खिन्थु गामिखौ गोसोआव गैलिया आङो बावफिनलायबाय मानो होनबा नोंथांमोना दा भिडिअखौ नायबा निश्चय बुजिखागोन गामि सामि खोनाखागोन नङा होमबा आरो मैयाबो खोनाखाबाय दा बे मैया सासे हिन्जावसानि मोदोमाव माने मासे सिखिरिया बाफैनानै बा सिखिरि गोसोमा बाफैनायनि उनाव बुखारनायनि उनाव माने अर जोंनानै बे गथ'नि ड्रेसनि मोदोमनि ड्रेसाव माने अर जोंनानै खामदों जिगाब खामदों न' खामनायनि मोनसे भिडिअ होदोंमोन नङा होमबा बिनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननो भिडिअखौ लाना फैफिनदों मानो होनबा बिथांमोननि न'खरनि माखासे डिटेल्सखौ जों मोननाय बायदि जाहैबाय बेखौ मानसियानो मावदों बायदि होननानै बुंदों मानो होनबा जों बे भिडिअखौ डिटेल्सखौ मोननाया आन्थनि नार्जारि बिथाङा हगारदों बे बिथांनि चेनेलाव नोंथांमोना हाबनानै नायोबाबो डिटेल्सखौ मोनजोबगोन आरो बे आन्थनि बिथाङा जाय बिथांजों रायज्लायनानै कल रेकर्ड बा भिडिअखौ होदों बेखौनो जोंबो बेयावनो डिटेल्स होखाजोबगोन नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नङा होमबा जोबजासिम नायग्रोदो जाहाथे आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां सिगां बेखौसो मोनसे रिकुवेस्ट खालामो जाहाथे बै बिथांमोनहा गाज्रि खामानि मावग्रा बै बिथांमोनखौ हमनानै मोनदोंबा थोंजोंलि बुथारनाय मानाय एक्सन लानो नाङा मानो होनबा बुथारबायोब्ला सरकारा बेखौ गाज्रि नोजोरजों एक्सन लाफिनो मानो होनबा दानि जुगाव मानसि बुथारनाया एसेल' गोरलै नंलिया बुथारनाया गोरलै नाथाय आयेना जोबोर गिदिर जायो बेखायनो हायोब्ला माने मोनोब्ला बर' आफादनि माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनो हाग्रा हमनानै ला एक्स एनडिपिफोर बा एबसु आफादफोर दङ बे बिथांमोननो जेन गथायो नङाबा थोंजोङै सरकारनि मानसिफोरनो गथायनो हायो जेरै पुलिस प्रटेक्सन दङ बेफोरनो गथायना होयोब्ला समाधानखौ बिथांमोनानो सल्भ खालामनो हागोन नङा होमबा मा नाम होनदोंमोनलाय बे नानिनिया मोदोमाव अर खामनाया जिनिमा ओमफ्राय बे जिनिमाया जेनेबा बे अर सावफैग्राफोरखौ जेनेबा बेफोरखौ नुयोना नुवा जोंबो नुदों नै आं खोन्थानि र' फार्स्ट टाइमावनो समावनो लामा खनायाव फुल खनायाव थानानै सासे मानसि थाफैदों ओमफ्राय बेखौ बाबुआ बेथ' बेरायग्राखा नालाय मोना मोना फैनानै बाबुआ नुनानै होख्रावफैबाय आरो सोरबा मानसि दं होननानै ओमफ्राय दाना बेयो अर खामजानाया नाहैबा उनावनो मोसौ सौनो ओंखारनाय बायदि फेख्रायलाबायबाय आरो ओमफ्राय बिदिथ' नुजोब्बाय नालाय खारजोब्बाय जोंबो खारनानै दाना गाबख्रावबा गामिनि मानसिफोरा फैबाय आरो दाना गामिनि मानसिफोर फैबा नागिरबा गैया ओमफ्राय गैया नालाय जोंबो न'आव हाबनो गिबाय थाला मारिनानै खारनानै थाहैबाय जोङो ओमफ्राय दाना मानसिफ्रा होनबाय न'आथ' मोजांसो मानो गारनानै खारनो दरजा होथेबानो रावबो जेबो खालामनो हाया होननायखाय जमा उन्दुबाय जों बिजावजालि बे गथ'फोरखौ लानानै ओमफ्राय दाना फुङाव थायै थाबाय हरसे थाबाय बियो हरसे थानानैहाय ओमफ्राय दा थाबाय जोंथ' मिथिया बेखौ बिदि हर थादों ना मादों दाना बे न'आवनो थाबायदां थानानै बोरमाखौ न' सिङाव सोना गालांबाय ओमफ्राय फार्स्टआव माया खामजेननायमोन न'खौसो सावग्रोदों न' सावदों औ न'खौ सावखांनानै मानसिखौ नागिरदों आरो ओमफ्राय खारनाय नुदोंनो नागिरबाबो मोनासै नालाय ओमफ्राय दाना आरो अखानायै सुनिबार खालि हाथायाव थांजोबबा गथ'फोर गोजायाव जिगाबखौनो सावफैलायबाय गथ'फोर गोजाथ' नङा जेनेबा बे अर खामजानाय बिजावजालि इसोर दंमोन ओमफ्राय बिबोनां गथ'फ्राथ' स्कुलावसो थांजोबखादों ओमफ्राय दाना फायखानाखौ सावखांनानै दसे थानानैहाय सारिथा बायदियाव जिगाबखौ सावखांनानै सारिथा बायदियाव फायखानाखौ सावफैबावबाय फायखानाखौ सावबा मानसिबो नुवा जेबो नुवा आरो मानसिबो नुवासै नालाय ओमफ्राय जायबा अर खामजादों बिसोर नुदों आरो आलि साजों बे जिनिमाजों जोंथ' नुवा नालाय बिसोर नुदोंनो सानै खारलांदों होनबाय नालाय होसोबाय आरो हाग्राजों बेंहैजोबबा गैला मोनासै दाना थायै थाबाय सुनिबाराव बिदि खालामबाय नालाय देवबारावहाय जोंनाथ' ओंखाम जादोंमोन नालाय गिर्जायाव ओंखाम जानायाव थांजोब्बाय आरो ओमफ्राय जों आफाजों आंजोंल' न' नेदों दाना जों न' नेबाय थानायाव जेबो जायासै गिर्जानि मानसिफोर फैजोब्बाय गिर्जा खालामनो होनबा बाख्रिखौ सावफैलायबाय मानसिबो नुवा जेबो नुवा हारसिं ख्रेब होनबाथाय अरानो जोंखायो ओमफ्राय दाना बाख्रिखौ सावखांनानै रायजोफोरनि गेजेराव न' सिंनि पर्दाखौ सावलायबाय दरजानि पर्दाखौ औ बेबो मोखांनिखौ नङा सिंनि बिथोरनिखौसो ओमफ्राय बेयावहाय टेप होननानै अर ब्ला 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 जोंबायना बयबो न' सिङाव हाबहैजोबबा खोमोरहैबाय आरो खोमोरहैबाय दाना समबारखालि फुङाव थायै थानानै फुङावनो आरो ओमफ्राय नोंसिनि आदा मोनफैदोंमोन ओमफ्राय माबायदि जायो जाथाया होननानै बुंबाय जों होनदों आरो रायलायबानो जायो रायलायनांला सोंनांला होनदों आरो दाना
बे गथ'आ ओंखाम जानानै आखाइ सुदोंमोन आखाइ सुनायावनो एम्फौ मासे खिब्रमा बायदि बाफैदोंमोन आरो ओमफ्राय दा बेखौ फोस्रोनायाव मोदोम गंसे अरजोंदों खिब्रमा बायदि ना सिखिरि बायदि सिखिरिथ' नङा खिब्रमा बायदिसो सिखिरि होनाखै ओमफ्राय अरखौ बुखुमोरजोब्बाय बिदिनो दै आर'ज खालामनाय लुबाय ओमफ्राय थानानै आरो मंगलबार खालि जोंहानाव माइ दुलियानो खामलायबाय बिदि जादों आरो ओमफ्राय नै दिनै मैयाजों दिनैजोंलाय जेबो जायाखै फास्टिंबो थागासिनो ना जेबो जाथ'वाखै दालाय बेफोरबायदि जागासिनो आरो माने जाग्रोदों जोंहानावनो पर्दाखौनो सावो खिनानै गालाङो बिदिनो रावबो गैयामा दै माबा माबि गारसावना गालाङो थोरसि लथा जों सानो गथ'फोरसो सोर खालामो बेबायदि सानोमोन आरो ओमफ्राय माइरं मागिग्रा फाग्लिखौसो दरजाखौ सावलांदों होननानै रायनो थांदों आं बेखौनो जोंथ' मिथियाना बिदि होननानै ओमफ्राय बिदिनो बारा जालांबायनो आरो ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर मा सानो जेनेबा बेखौ मा जेनेबा मानसि खालामदों ना मा खालामदों बेबायदि सानो दायोथ' मानसियो बरमा बानजों अर हरदों होननानै बुंदों आरो मानसिफोरा ने मा बान होनदों बरमा बान नङाबाथ' बेबायदि मानो खामफैलाबायनो मानसि नुवा मा नुवालाय बोरायाबोथ' बिदि सावा बेफोरबायदि दां होनबा ने जोंजोंबा मा केस दंमोन बेबा मा सानदों ओंखायनो जोंखौ बेबायदि नासयगासिनो सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि एसे जागासिनो आरोना सोर बे मेगन गोसा बेबा सोरबा जादों जानाया अक्ट'बर मासनिफ्रायनो जाब्बाय थाखादों होमबाबो जों फात्ता लायाखै आरो सोरबा गोसो गाज्रि मानसियानो खालामलाङोदां होननानै न'आबो लामा खाथि नालाय जोंना हर गेजेरबानि सिथ्लाजों सोरबा थाङो लामा थाबायग्रा जौ फाग्लाफोरदां सानो आंथ' बुहुत बोसोर जाबायना हारसिं थाबोनाया फिसाफोरखौ लानानै जिनिमानिफ्राय दाथ' बिमा बिफायालाय मा जेनेथ' गैला मानो बिमा बिफा गैया जाखो दङ दा बे नोंसोरजों जाम्बा जाम्बियालाय माथो खालामनो रोंनो जाम्बा जाम्बि ना बारा जालांबाय बिमायाबो आंनि फिसा होननानै फात्ताबो लानो रोंला न'आवनो फैयाबा जालांनानै थाबाय थायो बेमार जानानै दं आरोना ओमफ्राय जिनिमाया दा नोंसिनाव दं थाबाय थादों आरो ने दा दं आरो ने जेबो जायाखै न'आवनो दं दालाय जेबो जायाखै खामानि मावदों आलासिफोरबो जोबाखै नालाय फैगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै निस्सय बुजिबाय नङा होमबा जोंथ' मैया खोनादोंमोन थारमाने गथ'आ माने बिमा बिफा गैया थारमाने बिमाया दङ थारमाने फाग्लि बायदि जानानै दङ आरो बेयो नंगौनो माने बेमार जानानै दं बा फाग्लि बायदि जानानै दं नाथाय बिफाखौबो गैया होनना बुंदोंमोन दङ होननायसो खोनाबाय माथो जोङो दिनैनि दिनाव दा जिखियानो जादोंला माने जाथायाथ' जादोंमोन नङा होमबा बे बाथ्राया सैथो नाथाय बिथांमोना डाइरेक्ट दायना अजानि खोथा बुंदों नङा होमबा नंगौबो जानो हानाय नङाबो जानो हानाय जोंहा बेखौ जोङो थोंजोंलि दा बुंथ'नो हाया मानो होनबा नंमारा बेफोर उनाव भिडिअ ओंखारफिननो हागौ दा मानो होनोब्ला दायना अजा होनना बुङोब्ला जोङो फोथायो नङा होमबा दायनाया दङ होननानै नाथाय आं मोनसे खोथा बेखौसो बुङो गासै नायगिरि बिथांमोननिफ्राय नोंथांमोना दुखु मोनो ना दै जायफोर जिखि धोरोमाव थाया मानो धोरोमाव थानानै माथ्र धोरोमावल' थानानै जानाय नङा धोरोमखौ लोगोआव लाफानांगोन धोरोमनि खामानिखौ मावलांनांगोन धोरोमजों लोगोसे गिर्जा मन्दिर जेरावबो जोङो थानो नांगोन अब्लानो जोंखौ बैफोरबायदि गाज्रि नोजोरजों नायनाय बा गाज्रि सुबुङा जोंखौ नारसिननो हाया बा नाख्रेबनो हाया जुदि जोंनि देहा मोदोम गोसो सोलेरा गासिबो जुदि अरायसम इसोरजों थायोब्ला बा गावनि धोरोमजों थायोब्ला मा होनो बेफोरबायदि गाज्रि बिद्दानि बा मन्त्र जारिग्रा माबा जारिग्राफ्रा जारिब्लाबो जोंखौ जेबो खालामनो हाया मानोना जोङो थिग दङब्ला जोंजों इसोरा थाफाखायो बेखायनो जोंखौ बेफोरबायदि माबाया जेबो खालामनो हाया आं बेखौनो बुङो नोंथांमोनखौ दै जिखियानो जादोला मानसिखौ मोनमारोब्ला उननि समाव आं दहायबो बुंखादों सिगाङाव थोंजोंनि डाइरेक्ट बुथारनाय माने एक्सन लानो नाङा आफादनो होबानो जाबाय आफादनो सोमजायो आफादा जिबायदि एक्सन लागोन बे आफादनि सायाव थागोन नङा होमबा मानो होनबा जोङो मानसि माहारिया बयबाबो जोङो अनलायनानै रायजो जालायफिननो गोनां जागोन दिनैसो जों नाङा गाबोन समफोर जों बैफोरबायदि मानसिखौबो नांगौ जाना फैयो नाथाय जुदि दंथारोब्ला आं बेखौसो बुंदों थारैनो जुदि बेफोरबायदि मानसिया दंथारोब्ला संसाराव गोबां गिदिर मानसि दङ खालामथावना मानसि दङ बैफोरबायदि मानसिखौ खालामहै नङा होमबा गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दङ जोङो जायफोरबायदि मानसिखौ खालामथावना बेफोरबायदि मानसिखौ रोङोब्ला हाथारोब्ला दम दंब्ला आं बेखौसो सानो आरो नों आं गैजा रोङै फिसाफोरखौ बा दुखुथिया मानसिफोरखौ बेफोरबायदि खालामनानै जेबो मोना आरो नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि बिद्दाखौ सोलोंनायनिफ्राय सोलोङैयानो साबसिन मानोना बेफोरबायदि बिद्दानिफ्राय गोजानाव था जायफोर मावदों बेफोर खामानिखौ बेफोरबायदि खामानिजों बा बेफोरबायदि बिद्दाजों जेबो संसाराव नोङो उन्नति खालामनो हाया नोङो सानसे गाज्रि खैफोदावसो गाब्रगोन बा
हमनानै मोनोब्लाथ' नोंखौ दा रायजोफ्रा गोसो बायदि राम दुलायहोगोन नङा होमबा बेखायनो आं सानो किसुमान बेफोरबायदि गाज्रि बिद्दा आरो मोजां बिद्दाया जोंनि धोरोमनि मोनफ्रोमबो शास्त्र लेखाफ्रावनो थायो बैफोरबायदि सुबुङा मा खालामो मोजां बिद्दाखौ गारनानै गाज्रि बिद्दाखौसो सोलोंनानै लायो थिग बिदिनो दिनै बिथांमोन बायदियाबो बेफोरबायदि गाज्रि बिद्दाखौ सोलोंनानैसो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावगासिनो दङ दे लोगोफोरा आं बेखिनिखौनो बुंनानै दिनै भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय जय हिन्द बर' हारि